मेडाम सोरनि जानो हागौ बे खांखालादा? मानसिनि खांखाल। बेनोथ' साननो गोनां खोथा। ना मेडाम बे रनिनि बेगें नामा? मा रनिनि? औ रनिनिबो जानो हानाय। नाथाय दा बेखौ सा साज्रां नायनानै ओरैनोथ' जों दा खिन्थानो हानाय नंलिया बे सोरनि मार बेखौ जोङो लेबाव लांनांगोन। मेडाम बे रनिनि जामानो आंनि फिसालानि मार नामा बियो? बेनोथ' दा जोंफोर क्लियार खिन्थानो हाया। बेखौ टेस्ट खालायनायनि उनावसो जों माबा मोनसे खिन्थानो हागोन। बेसे सम जाखोथाय बियो बेबायदि गोग्लैना थानाया? एक्सुवेलि सिङाव फबनानै दोनब्ला एसेबां बेबायदि जाया। दा बे बायजोआव थानायखाय बांसिन थारमाने बारहावाजों लोगोसे बे बांसिन बेबायदि जादों। आंनि फिसाखौ मानो बेबायदि खालायखो? मानो बेबायदि खालायखो? मिस्ट्रेस रितु, दा जों डाइरेक्ट बुंनो हानाय नङा बेयो सोरनि बेगें सोरनि खांखालमार। बेखौ जों टेस्ट खालायनांगोन आरो बेयाव नोंथांखौबो नांगोन। जों टेस्ट खालायनानै नायनोसै बे रनि नंगौना नङा। नंगौबाबो नङाबाबोलाय आरो माथो जाबावनो हानो? आंनि फिसालायाथ' थैबाय। रनि इनफर्म खालायदो माबारै बेखौ लांनांगौ माबारै लकेसनखौ खिन्थाहर मोजाङै। औ मेडाम। फटमा अबाव थांखो फटमाया? आइयाबो फनखौनो हमाखै। आं इसिबां फन खालायबाय दङ। मा जाखोथाय? अफिसाव बिजिसो दं नामा? फटमा? औ आदा। नै फटमा, आइया फन खालायदोंमोन नामा? आं इसिबां फन खालायगासिनो आइखौ हमाखै। आइया अबावबा थांदों नामा? अफिसाव माब्ला थांनाय आइया? मादैया अफिसाव थाङाखै, पुलिस स्टेसनावसो थांदों। पुलिसा लिंहरदों। पुलिस स्टेसनाव? आदानि मायबा खबरफोर मोनदों नामा? औ आदा रनिया मा जाखो आदा रनिया? मायबा बुंहरदों नामा पुलिसा? मा जादों आदा रनिया? मोजाङै दंना आदाया? मोजाङै गैया आदा बारुंखा। आदा रनिया जोंनि गेजेराव गैला। आदा रनिखौ बुथारबाय। मा बुंदों नोङो? आदा बारुंखा, बाफिफोरा बिसोरो आदा रनिखौ बुथारबाय। जुगामिजों बिनि बिमाजों लोगो नांनानै आदा रनिखौ बुथारदों। मा? आदा रनिखौ बुथारदों बिसोरो? आदा रनिया गैला, आदाया थैबाय। आदा रनिया गैला। आदा मानो बेबायदि खालायखो बिसोरो आदाजों? मानो बेबायदि खालायखो? गावखौ मोजां मोनैनि थाखाय आदाखौ बेबायदि साजा होबाय नामा जुगामिया? मा एसेबां गाज्रि सिख्ला? आंनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय। आं जुदि जुगामिजों लोगो जानाय नङामोन, आदा रनिखौ बियो लोगो मोननाय नङामोन। आरो आदा रनिया दिनै बिसोरनि आखायाव नायल' जायल' थैनाय नङामोन, बिसोरजों बुथार जानाय नङामोन। मानो बेबायदि खालायखो जुगामि नोङो? आइया पुलिस स्टेसनाव थांदोंना? आंबो थांदों। आंनि बिदाखौ बुथारनानै बिसोर खारग'गोन सानदों। बिसोरखौ फासिनि साजा होथारगोन आं। आंनि बिदाखौ बुथारदों बिसोरो। आंनि आदाखौ बुथारनानै नोंसोर खारग'गोन सानदों? खारखोमानानै दङ? नेभार। आं माब्लाबाबो जानो होआ। आं नोंसोरखौ आंनि आदाखौ बुथारनानै साजा होथारगोन। आयै आबा बारुंखा, आबा नुदों ना मा जाजोबखो? आबा
औ आयै बिसोर आदाजों जेरैबायदि खालायदों बिसोरबो सुखुआव सान्थियाव थानो मोना आयै आबा बिसोर मा खालायखौ नुदोंना नोंदाजों बिसोरो धोन सम्पतिनि थाखाय नोंदाखौ बुथारबाय नुदोंना आयै बिसोर आदाखौ बुथारनानै मोजां खालायाखै बिसोरबो थैगोन नै आबा नोंदानि दा बेयाव टेस्ट खालायनो लाबोदों नोंदानि नंगौना नङा डेड बडिया कंगाल मोनदों बेखौनो बेयाव दङ आङो मा जाय हाग्रायाव सेलि मोना जुगामि मोना नोंदाखौ लांनानै बुथारनानै डेड बडिखौ दोनहैदोंमोन बे जायगायाव डेड बडि कंगाल मोनदों नाथाय दा सिनायनो हायाखै सोरनि डेड बडि औ बे डेड बडि जानानै गैला कंगाल जाना दंजोबो हाड्डि बेगें गोजा बेखौ दा सिनायनो हायाखै सोर बेखौ टेस्ट खालायनो थाखाय बेयाव फैदों आदाखौ बेबायदि खालायदों बिसोरो आयै आंनि आदाखौ जाय बेबायदि खालायदों जुगामि आरो सेलि आं बिसोरखौ ओरैनो गारखाया आयै बिसोरखौ फासि नांहोथारगोन आं बिसोरखौ फासिनि साजा होथारगोन आं आयै आदाखौ बेबायदि खालायनानै बुथारदों बिसोरो मा खाफाल लानानै आंनि फिसाया बेबायदि जोनोम मोनखो इसोर मानो बेबायदि खालायखो नों आंजों फिसानि थैनाय गोदै समखौबो नुनो आंहा खाफाल गैया माने इसेबां दुरबल मोनबाय थादोंथाय आङो हमनोनो हायाखै मैयाबो डिउटियाव थाङासै आङो दिनैबो थांनो हानाय नंला बायदि मोनदों आं खर'आनो गिदिंबाय थाथारदों मायबा बेमारसो जाबायदों आं नि फापसो नांबाय रनिखौ बुथारनाया फापसो नांबाय बायदि मोनबाय आं आइखौबो खेबसेबो खबर लानो हाला आङो अबाव दंथाय आइया मा खालायनो दा साननै मानि डिउटियाव थाङिया फैसाखौबो दानजोबगोनसो मोननाय नंला आङो बे फापथि खर'आलाय मानो गिदिंबाय थाखो इन्सपेक्टर बेयो रनिनि स्केलेटन नङा मा डक्टर बे रनिनि स्केलेटन नङा नामा नङा बियो गुबुन सोरबासो रनि नङा बिनि डिएनएआ गोरोबाखै होमब्ला बियो रनि नङा गुबुन मालायनिसो होमब्ला सोर मानसिनि स्केलेटन जानो हानाय बियो सोरनि जानो हानाय बे बेगेङा सोर मार्डारारा बेखौ बुथारनानै बेबायदि गालांदों हाग्रायाव डक्टर खिन्थानो हागोन नामा बे स्केलेटना बेसेबां गोबाव जाखो औ बे बोसोर अल्थ' नङा बे दानथामसो जाबाय खोमा बे स्केलेटना एक्चुअलि बेफोर सिचुएसन इनभाइरनमेन्टनि लोगोआवसो खोथा खायसे बडिफोरा थाबनो बेबायदि बेगें जायो आरो खायसेया स्किनफोरा नांनानै थायो थाब स्केलेटनाव सोलाया आरो थेंक इउ डक्टर मिस्ट्रेस रितु औ मैम रिपर्टआ ओंखारबायना औ रिपर्टआथ' ओंखारबाय नाथाय नेगेटिभ ओंखारदों मा रिपर्टआ नेगेटिभ ओंखारदों होमब्ला बे स्केलेटना बेगेङा आंनि फिसानि नङा नामा रनिनि नङा आदानि नङा नामा नङा बेयो गुबुन मानसिनिसो बेबो रनि बायदिनो सोरबा बेखौ बुथारनानै दोनदोंमोन खोमा होमब्ला मेम दा आं आंनि फिसालानि गोथैसोखौ अबाव मोनगोन मेम नोंसोर मा सोंदों बे पापि हिन्जावनाव बे आंनि फिसाज्लाखौ बुथारनानै अबाव बुथारनानै दोननाय बेखौबो मिन्थिला नामा आंनि फिसालाखौ आं नियम खान्थि खालायनानै सावनोबो मोनला नामा औ मेम नोंसोरनि डिपार्टमेन्टआ मा खामानि मावगासिनो आदाखौथ' बासायनो हायासैयानो बिनि अनगायै आदानि डेड बडिखौबो नोंथांमोना मोनहोनो हायासै माबायदि क'क्राझारनि पुलिसनि एक्सन बेफोरो सासे मानसिखौ बुथारनानै बिनि डेड बडिखौबो मोनहोनो हायाखै मेडाम नोंथांमोना मानो बुजिया खोथाखौ आंनो एंगारनानै हो खोमानो सिलिखौ आंनि आखायाव एंगारनानै हो आंनो गथायनानै हो जा खालायनांगौ आं खालायगोन नोंथां एसे धैर्य हम जों थांबावगोन बे हाग्रायाव आरो चेकिंनि थाखाय खेबसे थांबावनांगोन धैर्य हमै हमैथ' आंनि फिसाज्लाया गैला आंनि फिसाज्लाया थैबाय